गुवाहाटीनि सुरु सजाय स्टुडियामाव जानो गोनां बागुरुम्बा मोसानायाव तामुलपुर जिल्लानि गोबां मोसाखावरिफोरजों लोगोसे गोबां दामगिरिफ्रा बाहागो लाफैनो थियारि। फैगौ 17 जानुवारि खालि गुवाहाटीनि सुरु सजाय स्टुडियामाव 10,000निबो बांसिन मोसाखावरिफोरा मुलुगनाङैनो बागुरुम्बा मोसानायखौ सिनायथि होगोन एबा दिन्थिफुंगोन। बे बागुरुम्बा मोसानायखौ मुलुगनाङैनो दिन्थिफुंनायनि थांखिजोंनो थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव बागुरुम्बा मोसानाय सोलोंनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। थिग बेबादिनो तामुलपुर जिल्लानि मोसाखावरि आरो दामगिरिफ्राबो गुवाहाटीनि सुरु सजाय स्टुडियामाव जानो गोनां बागुरुम्बा मोसानाय हाबाफारियाव बाहागो लाफैनानै दिन्थिफुंनो थाखाय मोसानाय सोलोंनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय तामुलपुर जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गासै 700निबो बांसिन बागुरुम्बा मोसागिरि बिथांमोनखौ तालिम होनाया सोलिगासिनो दं। गुवाहाटीनि सुरु सजाय स्टुडियामाव 10,000निबो बांसिन बागुरुम्बा मोसानायनि गेजेराव तामुलपुर जिल्लानिफ्राय 691 मोसाखावरि, 40 खाम दामगिरि, 24 सिफुं सुगिरि, 15 सेरजा दामगिरि, 2 मेथाइ खनगिरि, 2 जथा दामगिरि, 2 जाबख्रिं दामगिरि, 2 लाइग्रिद आरो 30 फोरोंगुरु बिथांमोनहा बाहागो लागोन। मख'नो गोनांदि बे बागुरुम्बा दोहौ मोसानाय दिन्थिफुंनाय हाबाफारियाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन आरो बिथांजों लोगोसे गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि हारिमु बिफाननि मन्त्रि बिमल बराजों लोगोसे गोबां मन्त्रि आरो एमएलए बिथांमोनहा बाहागो लागोन। गिबियावनो नैबे मेगा बागुरुम्बा दिन्थिफुंनायाव गिबिनिफ्राय जागायनानै दिनैसिमहालागै जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेल, सेन्ट्रेल लेभेल हारिमु आफादनिफ्राय गोबां खस्थ' खालामदों। खस्थ' खालामै दिनै फाइनाल रिहार्सेलसिम सफैनो हाबाय। मानोना बेयाव गासैबो हारिमु आफादनि सोद्रोमा बिथांमोना जोबोर खस्थ' खालामनानै दिनैसिम बे पर्यायाव सफैनो हादों। लोगोसे आरो 23 डिस्ट्रिक्टनिफ्राय बाहागो लागोन। बेयाव दङ सानजानिफ्राय डिब्रुगड़, सराइदेव, धेमाजि, मरिगाव, सनितपुर, बिश्वनाथ, उदालगुरि, तामुलपुर, बेनिफ्राय बाक्सा, बेनिफ्राय उदालगुरि, चिरां, क'क्राझार, गवालपारा, गुवाहाटी मेट्र', गुवाहाटी रुरेल बिथांमोना गासैबो बाहागो लाजोबगोन। बेयाव गासै 10,000 मोसाखावरि मोसागोन आरो बे मोसानायाव 2 खालारनिफ्राय डेम' भिडिअ सोलिदोंमोन आरो 3, 4, 5, 6 बे खालाराव सोलिदोंमोन मास्टार ट्रेनारफोरनि ट्रेनिं। दिनै 8, 9, 10 बेयाव LAC लेभेलनि ट्रेनिं सोलिगासिनो दङ। बेनि उनाव जोङो 11 तारिखआव जोङो गुवाहाटीयाव सहैगोन। सहैनायनि उनाव 12 तारिखनिफ्राय जोङो 16 तारिखसिम रिहार्सेल खालामो। रिहार्सेल खालामनायनि उनाव जोङो 17 तारिखजों फाइनाल श'खौ नुनो मोनगोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम रोजा रोजा साबायखर। मानोना बिथाङा जोंनि बागुरुम्बाखौ बिश्व दरबाराव दिन्थिनो थाखाय बिथाङा गोबां नाजानायजों लोगोसे दिनै मोगथां महराव मोननो हासिगोन। मानोना फैगौ 17 जानुवारि 2026 मायथाइखालि जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा फैनानै जोंनि मोसानायखौ नायफैगोन। बेजों लोगोसे जोंनि बे बागुरुम्बा मोसानाया बुहुमनाङै गोसारनानै जों बर' हारिया जे मोनसे जोबोर समायना रमायना मोसानाय बागुरुम्बा मोसानाय दङ, बेखौ बुहुमनि सिगाङाव जों दिन्थिफुंनो हासिगोन।
लोगोसे बेजों लोगोसे दिनैसिम खस्थ' खामै मोसानाय फोरोंनाय मोसानाय बायदिसिना अफिसियेल खामानियाव खस्थ' खामै जोंनिनो हारिमु आफादनि आखान्थि नेहाथारि मानगोनां सन्जीब कुमार ब्रह्म बिथाङा दिनैसिमहालागै खस्थ' खामै अफिसियेल खामानिखौ गासैबो टटेलि बिथाङानो मावजोबदों। लोगोसे बिथांनि नाजानायावनो दिनै जोङो बर' हिसाबै जोङो मेन करिय'ग्राफारखौ जों दिनै मोननो हाबाय। मानोना जोंनि मेन करिय'ग्राफार हिसाबै थादों बारलाम्फा नार्जारि बिथाङा। लोगोसे टेकनिकेल करिय'ग्राफाराव दङ राजेश बर' आरो अनजय कसारि। आरो करिय'ग्राफाराव गोबां दंबावो बेजों एसिस्टेन्ट करिय'ग्राफार दङ। थ' बेबायदिनो दिनै बिथां सन्जीब कुमार ब्रह्मनि नाजानायावनो दिनैसिमावलागै बे पर्यायाव मोनफैनो हादों। लोगोसे बिथांखौ आं हारिमु आफादनि जानानै बा जोंनि तामुलपुरनि जानानै बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावनो लुगैयो। लोगोसे करिय'ग्राफार बिथां बारलाम्फा नार्जारि सारखौबो गोबां रोजा रोजा साबायखर बावनो लुबैयो। मानोना बिथांनि नाजानायावनो दिनैनि करिय'ग्राफारा साक्सेस जागोन। लोगोसे अनजय कसारि आरो राजेश बर' बिथांमोनाबो टेकनिकेल करिय'ग्राफार हिसाबै बिथांमोनाबो गोबां खामानि मावनायनि थाखाय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। लोगोसे आंबो तामुलपुर जिल्लानि जानानै आंबो सासे एक्सपार्ट कमिटियाव दङ। बिनिखायनो आंबो बिथांमोनखौबो हारिमु आफादजों लोगोसे गासै एक्सपार्ट कमिटिखौनो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौबो रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो लोगोसे बिमल बरा बिथां हारिमु मन्थ्रि बिथांखौबो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। लोगोसे जोंनि बारग' चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथाङाबो गिबि समाव बिथाङाबो जोंखौ गोबां हेल्प होदोंमोन। बेबायदि बागुरुम्बा मोसानायनि वार्कशप खालामनायाव बिथाङाबो गोबां हेफाजाब होदोंमोन। थ' बेबायदिनो दिनै जोङो बागुरुम्बा हिसाबै जोङो दिनै मुलुग दरबाराव दिन्थिनो हानो थांगासिनो। बेनिखायनो जों बिथांमोननि गासै दैदेनगिरि लोगोसे मन्थ्रि बिथांमोनखौबो आंनि जानानै तामुलपुरनि जानानै आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर। आं दिनैनि बुंनायखौ बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों।